Kan merok kabar kaitan bagi buku pikok nokor yang itu actually kakamani bagi jeng jotono saiman ka je tanai ektarigo di prahaste ni kubangma cini youth rock di state cooperative bank ni job kagoi exam renan ini brok asam haste thang rejal night super by aro thangoi brok di mahasa hai jagao accident accident ungma jagao khobor manmani ubulo kubangma borok jani jak komento khlailayo jotona khaito khairo jaglayo haifano yapri sigang barok ngalei kebo puri abani bagai chini bubagra maya gana bubagra o step na harna pore loge di boro phone khai horka je o iskunoti seroi naine ni bagai e loge ang ani takuk james in white tape ni bobo tongo loge tai chini unukuti district ni white tape president onukul deborma bobo tongo chung khoroktam no lamur like
लामगुलाय मानिपरे जों हरदिबर प्राय 12टा 12:30 थांसलेका सिलचर मेडिकल हॉस्पिटल आरो थाङै जों चिनि ताकक दिबदास बोरमा बनो तो जों मारुगलिया बिनि पोस्टमर्टम रक लाय जों ताइ बाद बाकी पेशेंट दंनाय दङ बं कन्डिशन रक नायखा এবং चिनि बुवाग्रा जे पक रिमान्ड जों बरनो साका এবং बंनि जे फोन नाम्बार बंनि एड्रेस जों आब्रो कालेक्ट खायखौबा नेटवर्क जे नांमानि चिनि बुवाग्रा नायनाय ताइ खरबसा चिनि बुकुक दङ आबोनो जों दावफानो आइडेन्टिफाइड खालामनायखौ हायफाना डक्टर जे डक्टरनि नाम्बार बुथुबखौ डक्टर जे बर'नि नकनि बर'बे कन्टाक्ट खायनाय नायमानि जे बर'नि केबो रिलेटिभ इनखना बिनि कन्टाक्ट बुथुमथुमखा जों पार्सनेल नायनाय आबोनो आसुना इंगे ताबो थिनेनि नखौ हास्ते हापां तामो हास्ते हापां तामो आनसुक दं आबोथ' सिया चिनि खागोनां बेलाय खागोनां चिनि आं मियाबो जे समयो सारि खाजिङो चिनि आं सिलचर लामरुनि खोनाकेनो चिनि अनारेबल CEM जिनटिटि एडिसिनि बेलाय खागोनां वानो लगले फोन बाय साहा अबाद फोनो लामा दंफ्रुगोनो चिनि एडिसिनि बुखाक्तिबो जों जे मानसाक तुबानाय चिनि ताकु देवदासनि नखंगो अबनो जों कक दिखता बर'मा किन्तु हास्ते हापां तामखायनो आबोथ' जों सिया